रादाब फोसावगिरि बिथांमोननिसिम आंनि गिबियाव खुलुमनायखौ जासिहरबाय। आं बे गामिनिनो सासे नागरिक। आङो उन्दैनिफ्रायनो बेयावनो जोनोम लानानै नुबोदों जे बे ओनसोलनि सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंबो गाबथा गाबथा लाबोगासिनो दङ आरो दिनै बे नैबे मन्दिर गायसननायनि गेजेरजों स्पष्ट जाबाय जे जोङो जाफुंबाय जे बाथौ धोरोमखौ जोङो बे ओनसोलाव गोजौनिफ्राय गोजौसिन फारसे लांनायाव जोंहा दिनै मोगथां महराव होनो हानाय जोङो नैबे परिबेसखौ मोनबाय। बे नाजानायनि गेजेरावनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोना गाव गावनि मा होनोमोनलाय देहानि बोलोनि गासैबो मा होनोमोनलाय गोलोमदैखौ खाथिनानै मोननाय गावनि रांखावरिखौनो एसे एनै होनानै दिनै जोङो बे मन्दिरखौ 2025 मायथाइनिफ्राय जागायनानै लुयै लुयै दिनै लाफुंनानै लानो हाबाय। आरो बेवहाय जोङो दिनै गोग्गायै बुंनो हाबाय जे बर' जाथियादि जोङो बाथौ धोरोमखौ गावनि गुदि होननानै सानो आरो मानो सानखो होननानै जोङो जुदि बुंनो सानोब्ला दिनै जों बाथौखौ नायबिजिरनानै मोनबाय। बाथौआनो जाहैबाय जोंनि मोनसे धोरोम जायजों जों इसोरखौ डाइरेक्ट मोननो हायो। बोराइ बाथौ होननानै बुंदों जों बाथौ धोरोमनि गाहायखौ। बोराइ माने जोंनिया जाहैबाय बयनिख्रुइ रोंसिन आरो बाथौ होननानै बुङोब्ला बा सानथौ मोनबा सानथौनि जायखौ जोङो बार दै अखा हा आरो अख्रां बे मोनबानि जायनोखि रोंसिन रासिन सुबुं बे सुबुंखौनो जोङो बोराइ होननानै बुंनाय जादों। दा बेखौ जोङो दिनै आइडेन्टिफाइ खालामबाय आरो बे आइडेन्टिफाइ खालामनायनि गेजेरजों जोङो मोनसे गावखौनो गोग्गानाय मोनदों जे बर' धोरोमनि गेजेरजों बर' नैबे गुदि बाथौनि गेजेरजों जों इसोरखौ डाइरेक्ट मोननो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बानायनानै लानो हाबाय। बेखायनो जोंनि बे रायजो राजाया दिनै जोङो दोलै नोगोरै नैबे बेखेवनायाव बाहागो लाफैनानै जोङो बाथौ धोरोमखौ इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन नैबे ओनसोलाव सिबिलांनायनि मोनसे लामाखौ बानायनाय जाबाय। गोजोन्थों।